वा डेन्जार हेभिखा माथो गारिया आइदै आंनोबो बिदिसो बाइक नांगौलै दे फिसा देनाङो फैसा मोनबा बायना होगोन दे एकदमबारे सेम टु सेम बिदिनो गारि बायना होगोन आङो फिसा साबास आयै साबास आयै आं बिदि बाइक मोनबाना डेन्जार सुथायखागोन मानसिफोरखौ थालां होजोबगोन एकदम थुला जाजोबहोगोन आङो आयै बया सुथायखागोन आरो आयै एकदमबारे बा आदा नोङो खम सुथायोना गारिखौ ओरै सुथायालै आङो फंबाय है आदा मानोब्रा एसेबां हेभि गारिखा बया सुथायनांगौ मानसिफोरखौ थुला जाहोजोबनांगौ आं माने बारा बिदि जुर सालायनो मोजां मोनालै फंबाय नंगौ नामा आदा आंनि जानांगौमोनलै आदा बे गारिया बया सुथायखागौमोन थुला जाजोबहोखागौमोन आङो बयबो नोंबायसो जागोन नामा आरो आंनिबाथ' गारिफोरखौ एसेबांबो बिदि सुथायनाङा बिदियावनोथ' नुवाखै मा मा जायो मानसिफोरनिया बेंग्रा नों जेबो मिथिया दे बेंग्रा नङालै नंगौखौसो बुंदों आङो एसेबां जुर सालायो नामा गारिफोरखौ गावगायाबोसो सुथायगोन खोना बिदि मालायखौ बुंनो फैदों आं सुथायालै आरो आंहा गारिफोरनि जेबो शक गैखाया आंहा आंनि बोराय साइकेलानो जागोनलै नोंहा शक गैया आरो आंहा दङ आंनो बेफोरबायदिसो गारि नांगौ दै आयै देहाय जागोन दे देनाङो बायना होगोन होनदोंना आङो अमा फाननानैबाबो मोसौ हालिसे फाननानैबाबो आं नोंनो बिदि गारि होथारगोन फिसा र' मोसौ हालिसेया एसे देरथों र' फिसा एसे नेबाव दे अके आइ अके नायबाय था खिन्थु होआबा मानो होआ जानो फिसा आरे गांजेमा गोसोम आब' मा दाबो जायाखै नामा दाबो ओंखारखायाखै नामा दहायनिफ्रायनो ओंखारगासिनो हलै माबा एसेबो देलायनाङा नामा सिख्ला मानसि बिदि आइलि जायलि थांनो हायो नामा सोरबा एसे काजाल लिपस्टिक न'पालिस मेकआप बेफोरखौथ' लाखानांगोन ना नङाबा माथो रावबो सेंग्रायानो आंखौ नायनाय नङा दे जाबाय दे माखारै ओंखारबो एसेबांबो देलायनाङा दे नै आदाया बेसेबा गोबाव नेबाय जाबाय र' नै जाबाय दे आयौ मा आंखौ नुनानै मिनिखो नोंलाय गांजेमा गोसोम नोंखौ जि हायथुथु दुमब्रांब्रां जोगोनार फिथाइ रखम नुदोंसो रखरा नायनाय बोरै बुंथारो गावखो जि नेथा गोसोम सिम्पान्जि रखमसो नुखायो आंखौ बासिनो फैदो लाजियाबो खोना आंनि फिगारा ओरैनोबाबो एक्ट्रिसफोरनि बायदिसो मिन्थिबाय नोङो एक्ट्रिस फिगारनो मालाय नाय जोगोनार फिथाइ बायसियानो दुमब्रांब्रांनो फाइस गैयानो सोर सेंग्राया मोजां मोनगोनबा बोरै बासिथारो बाला गावनि बिनानावखौनो हामालै आबा बिदि बुङो गावनि बिनानावखौनो बिदि बुंबाय थायो नामा हामा नंगौखौसो बुंदों लायो दे बेफोरखौ बाद हो थांदो फिसा गोबाव जाबाय आइ खोनादोंना खामानिफोरखौ मोजाङै माव दे जा खामानि थिनो बेखौनो मावबानो जाबाय फिसा दे औ जागोन दे आयै थौदो होनबा आदा थांसै आब' नोंनि थफ्लायालाय जिनि थफ्लाया बावनासो दंमोन थांनाय आयै लायनाय नै बिनि आरो बावनाय सभाबा दंखायो आरो खालि बावनायल'थार र' लायनि र' बिबारि जाबाय खोनादे ओं आब' जाथ'बाय खोनादे न' ओं जाथ'बाय दे आरो गाबोननो लांलायनो हागोन ओं आब' आरो आब' धोन्दियाखौबो खाथ'ल खोनादे न' जासिगोन औ दिनै जाथ'बाय दे आरो फानजोबनो हायाबो जानो हागौना दिनै बेनिखायनो लांनाङा सानफ्रोमबो एसे लांबानो जाबाय ओमफ्राय आब' अबे सकाव फाननो लांगोन बै गरम सकाव लांगोन सानदोंल' आङो बेयावनो लांनो हागोन दे थ' मुथा खायनोसै दा बेलासिनो लांसिगोन नामा आब' औ मोस्रोम दायनो लांगोन गाबोनहालागै नेबाय थानो हाला जेनथेनै मुथानैसो फाननो हाबानो जागोन मुलिनि दामखिनिखौ मोनबानो जागोन औ न' आब' दिनै मायबा मोनसे खालायनाबाबो बाबुनो मुलिखौ जाहोथारनांगोन नङाबा लोमजानाया बांद्राय जालांगोन बेनिया थौ मुथा खायनोसै थौ 20 मुथा जाबाय गासै होनबा आंनिजों 20 मुथा जासिगोन औ बै खिरखानिया थाथोंसै दे दा मैद्रु संना जानांगोन
जागोन दे बेखिनियानो आरो थांजोबाबो जानो हागौ ना दिनै जेन थेनै फानजोबनो हाबाबो जागौमोनलै आब' दाथ'लाय मैगङा एसे खम जाबायलै दामफोरा मुथासेयाव बेसेबां करि लागोन आब' थाइबायाव मुथानै होनोसै मायो थाइबायाव मुथानै आयौ मुथासेयाव थाइबा करि ला आरो खमद्राय जागोन माथो दादि माबा मानसिफोरा एसेबां दाम होनानै बायनाय नङा खोनालै दा आरो गासैबो न'खराव एसे एसेबाबो लाइ लाफाखौ फोना लायोना दाम होनाय नङा एसेबां बिक्रि थांगोन ना थाङा जेबो गेरेन्टियानो गैबावासो दे थांगोन दे थांबाथ' मोजाङानो मोनद' आब' ओमफ्राय आब' धोनदियाया खै मुथा जाखो धोनदियाया ना माबा 50 मुथासो जाखादों खोना धोनदियाया ओमफ्राय धोनदियाखौलाय बेसे दामाव होगोन आब' मुथा दा धोनदियाफोराबो बारा दाम गैयालै मोस्रोम मुथाब्रै मुथाबाया 10 थाखासो लानोसै इमान खम उफाय गैयालै मोस्रोम दा मालाय हाथायफोरावबो जा खम दामावनो आमदानि एभेलेबेल मोनखायो नंगौ र' नंनायालाय फैसों सार मानो फन खालायदों बेलाय मा तिलुखौ थैबायना थैयाखै ना खबर लानो फन खालायदों नामा बेलाय रिसिभ खालाया आङो नोंनि फन मा फुस्लायनो थाखाय फन हरलायबाय नामा बेलाय मोनथियालै बेबारे खेबसे रिसिभ खालायनो हाया ओहो आब' आङो रिसिभ खालाया होननानै मोनथिखागौ माखौ फन हरबाय थादोंबा मालाय खामानि मावनायफोराव माखौ डिस्टार्ब हरबाय थादोंबा है सुइस अफ खालायना लानोसै आङो बिबारि नाङा बिदि खालायनो खेबसे रिसिभ खालायनानै खिन्थाहर आङो मैगं फाननो थांनो नागिरदों होननानै खिन्थाहर आब' हेलौ मामोन नोंखौ एसेबां बार फन खालायदों आङो मानो रिसिभ खालायाखै नोङो आरो मा होनदों नोङो मामोन बेलाय मा होननाय जाखो मामोन माने मामोनानो आरो नोङो बुजि मोना नामा आरो खोनासं आङो मैगं मुथा खागासिनो आङो मैगं फाननो लांनो नागिरदों नोङो आंखौ बिदि फन खालायबाय थानाङा खोनाबाय नोङो आंखौ बिदि बुंदों बिबारि हो नोंखौ आं एसेबां बिदि होननानै सानथाराखैमोन बिबारि नोङो आंखौ एसेबांथ' गाज्रि मोनबायना गाज्रि आंलाय मानो गाज्रि मोनो मानि थाखाय आं रावखौबो गाज्रि मोनाखै आं मोनथिगौ नोङो मैयानि बाथ्राखौ लानानै आंखौ गाज्रि मोनबाय थादों न' आंनो फैसा गैमारामोनलै बिबारि थाइसेबो आङो थगायाखै नोंखौ दङमोन नाथाय बै 2000 दङमोन नोंहा जुदि होनो गोसो दङमोन ना नोङो मायबा मोनसे खालायनाबाबो होगौमोन बा नोङो बै 2000 फैसानिनो 100 बा 200 फैसा लाखिनानैबाबो नोङो होनो गोसोबा जोंफोरनो होनो फैगौमन आरो जायबा एडभान्स बिदोंमोन बिसोरनो जुदि नोङो बाथ्राखौ खिन्थानानै नोङो जुदि 200 थाखा लाखिनायमोनब्ला बिसोरो मा होआलासिनो थागौमोन नामा आरो नों खोब बुङोमोन माथो नोङो जेबो फाननो लांनांला फैसानि जेब्ला गोनांथि जागोन अब्लानो आंनाव बि होननानै दालाय माथो गोनांथि जानायखाय आङो नोंनिफ्राय थाइसेबो फैसा मोनाखै हा दालाय माथो 100 रां 200 रांखौनो होनो हायाखै नोङो आरो आं नोंनियाव मालाबाबो फैसा बिफेराखैमोनबो आरो बियामोनबो आरो आं दिनैबो बियामोन नाथाय आं दिनै गोबां खैफोदाव गोलैदों बेनिखायसो आं नोंनियाव उफाय गैयिनि थाखाय बिनांगौ जादों आंनि फंबाया आंनि टिल्लुआ मुलि मोनजायाखै लोमजादों बेसेबा गोसायै दोन आंखौ फन हरबाय थानाङा नोङो आंहा रावनिबो गोनांथि गैया दे जाबायबा मोजाङै मनायाव सोना दोन आङो ओंखारहैनोसै बिबारिया माथो आंखौ बेसेबा गाज्रि मोनना थाबाय दा मा जागोन बियो माथो आंखौ बेसेबा सैया खालायगासिनो फन हरबाबो रिसिभ खालाया आरो रिसिभ खालायबाबो माथो मोजाङै रायज्लायनानै थाङा गेद्दासो बुंहरो बाथ्राफोरखौनो आंनिनो गोरोन्थि दंमारो खोनालै नंगौ बिबारिया थिग बाथ्राखौनो बुंमारदों आङो जुदि गांजेमा गोसोम बिमानि सिगाङाव बाथ्राखौ खोन्थानायमोनब्ला खिजानिबा बियो माबा 1800बाबो लामारगौमोन खोना आंनिनो गोरोन्थि आं मानो बिबारिया फैसा बिनायाव आं मानो हैयासै आङो मायबा मोनसे खालायनाबाबो हैथारनांगौमोन आङो 2000नि 200 लाखिनानै जुदि बिबारिनो हैनायमोनब्लाबो बिबारिया एसे मोजां मोनगौमोन नंमारगौ आंनिनो गोरोन्थिमार आङो बुंमारदोंमोन जेबो फाननो लांनांला फैसा नांगौ जाबानो आंनाव बि होननानै थेवब्लाबो बिबारिया सानसेबो बिफेराखैमोन नाथाय दिनै खैफोदाव गोलैनायखायसो बियो बिदोंमोन
आंनो बुंना लादोंमोन फैसा नांगौ जाबानो बि होननानै नाथाय दिनै आङो मा बिनायखाय होनोनो हायासै मुलि बायनो फैसा गैया जादोंनो आं मायबा मोनसे खालायनांगोन आङो मायबा मोनसे खालायनाबाबो बिबारिनो फैसाखौ हैथारनांगोन नङाबा टिल्लुनि लोमजानाया बांद्राय जाबा मा जागोन फैसाफोराबो नांगौ समावसो गैया जाना होयो गैमारालै आंनियाव थाइसे फैसा गैमारा बिदिनो फैसाफोरा मालाबा गैया जाना होयो जेमान फैसा थाखा गोनां मानसिबाबो फैसाया मालाबा बिदिनो गैया जाना होयो आङो दा अबाव मोननो आंबो माथा गरमसो जाबाय खोनालै एटिएम आव दिहुननो थांबानो मोनगोन माथो एटिएम आबो जोंनि खाथियाव गैयाना बेसेबा गोजान जाखायो थेवब्लाबो थांनि र' टिल्लुनि लोमजानाया दा बांद्राय जाबा मा जागोन दिनै थांमारनि र' ओमफ्राय फैसाखौ दिहुनखांनानै बिबारि लाहानि न'आव डाइरेक्ट थांखागोन बाबुखौ नोंसोरो मोजाङै नायदो दैफोर लोंनो बिनोबो हानाय मोस्रोम बाबुआ जुदि दै बियोना फुदुंना होदे दै गुसु होथारनाङा जागोन दे आब' आङो दसे थानानै बाबुनो लाल साहा फुदुंना होगोन र' बिबारि लाल साहा लोंबा एसे खर'फोरखौ मोजां मोनो होबानो जाबाय आब' मैगंखौ जुदि फाननो हायो होमबानो आङो बिस्कुट लाबोगोन दे खाथा बिस्कुट आब' लाबो बाबुनो नांगौ ना आरो फैसा थाबाथ' आदाखौनो लाबोनो हागौमोन एसे हराव ओंखाम जाबा माथो बांसिन जायो लोमजानाया रुटि बानायनानै होनो हागौमोन जागोन दे मैगंखौ जुदि आङो फाननो हायो होमबाना आदाखौबो एसे लाबोगोन आरो आंनिया फैनायाव एसे गोबावबो जानो हागौ दे मैगंखौबा दा माला फानखांनो हागोन आरो मैगंखौ फानखांनानै आङो बाबुनि थाखाय मुलिबो लायनो थांगोन सगाव गोबाव जागोन दे आंनिया नोंसोरो सानबाय थाना आंखौ जागोन दे बिबारि थेवबाबो एसे थाब फैनो नाजा बिबारि हरालागै थानाङा दे आब' एसेबां हरालागै थाया दे आङो थाब फैगोन एसे मैगंखौ जुदि फानखांजोबनो हायो होमबानाथ' दसेनो फैगोन आङो दे होमबा थांदो दे होमबा थाथ' थांलाय मोस्रोम बाबुखौ खेबसे नायहैनाय जागोन दे नायहैनि र' मैगङा बिक्रि थांजोबा मोजां जागौमोन आब'